हाय लोगोफोर गोबां सान जाबायमोन आङो भिडिअ खालामथारिया अब्लाबो दिनै खालामनो लाबाय माइकनिबो एसे प्रब्लेम जायोमोन स' दिनैहाय आङो नोंथांमोननि सेराव मोनसे आनबक्सिं खालामगोन बेनो बया माइकनि बागैनो स' आङो बेखौ 15 तारिखै अनलाइन अर्डार खालामदोंमोन फ्लिपकार्टआव स' बियो मैया मोनफैदों आरो बेखौ आं मैया खालामाखै दिनैसो खालामनो लाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आं आसा खालामो आं बेसमसगि आंनि बेसुगिरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयारबो खालामदो लोगोसेनो कमेन्टबो खालामदो जाहाथे आं नोंथांमोननि गोसोनि साननाय हनायफोरखौ मिथिनो मोनो आरो ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लादो जाहाथे उनाव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो हायो स' आंनि भिडिअखौ दा नायलांदो दानिया फैदो नैबेनो आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनानै फैनाया बेनो पारचेस खालामनाया स' आं दा बेखौ बेखेवनो लाबाय नोंथांमोना नायलांदो जोबजासिम बेखौ नायग्रोना दा दिहुनसै बाख्लायखौ हग्रो दे बेखौ हग्रोलायो जेबो गैला ना जेबो गैला बेयाव चेक खालामजोबनि बेनि उनाव बेयो बेनो बया बाय M1 स' दा खुलिनोसै मा मादों नायनो बेखौबो होखादों सोर दं बेयाव क्लिप on mic for smartphones, DSLR, camcorders, audio recorders, PC, etc. dong, baयदि dong. बेखिनियानो स' वारेन्टि पलिसि स' बेखौ नांला बया बायमोन नै मा खालामनांगौ बेयाव दं दिन्थिखादों स' गोदानब्लाबो बेफोराव नायनानै हिन्ट्स मोनगोन आरो स' दा दंसै बेयाव गैला नैबे बेग फिसा फैदो बेनो बेगा स' बेयाव मा दं नायनोसै मा दं नायनो बे मा बेटारि 1.5 volt. Okay. Ini dia masih. Silica gel. Itu mana kan? Ini pin, clip. One stuck doing memang satu sampai dong ini boya mega so nैबेखौ मबाइलाव सोयो बे मबाइलाव सोग्रा ओमफ्राय खायसे जेक दं नै एक्सट्राके DSLR बा बेनि थाखाय खायसे गोदोर गोदोर ओइ माइकफोरावबो जागोन साउन्ड माबायो बेखौ नैबे बेयाव सोगोन बेखौ नायदो बेखौ बेयाव सोबाय बेनिफ्राय क्लिप
बे क्लिपखौ कलार क्लिप बेखौ बेयाव होगोन बेयाव होयो बेखौ खेथना लानो हाबाय बेखौ गस्लाफोराव स' बे जाबाय ओमफ्राय नैबे खायसे ओइ गेदेर माबा थायोना खायसे बेखौ बेयाव सोजायो बेयो स' नांगौ जायोब्ला बेखौ बायनो हागोन आरो बे दा मबाइलनि थाखाय नैबे कन्डेन्सार स' बेयाव अन अफ दं नैबे DSLR फोरनि थाखाय जागोन केमेरा बायदिनि थाखाय बेयाव ओमफ्राय नैथि अफ खालामोबाथाय बे मबाइलनि थाखाय जागोन आरो स' बेखिनियानो ओमफ्राय दङ बेखौ खुलि जायो नामा नायनि बेखौ माने खुलि जायो बेयो स' बेयाव बेटारि सोनांगोन बेयाव बेटारि होजायो स' बेनो बेनिफ्राय बेटारिखौ सोनो गोराथार बेटारि सोबाय नैबे जाबाय आरो बे गोलाव नैबेहाय दंखायो लिरनाया बेसे गोलाव बेयो मोन 12 फुटसो जानो हायो बे स' दा आं नैबे माइकखौ सोनायना नायनोसै नोंथांमोनाबो एसे मोनथिगोन साउन्डखौ स' नायलांदो माइकखौ सोनानै नायनि आङो नोंथांमोनासो मोनथिगोन बेफोराव माबायदि माइकआ माबायदि साउन्ड बोदों बेयो स' बेयाव फैनायखिनिया पारचेसखिनिया नैबे सिलिका जेल बेखौ गोनांथि दं बेनिबो स' दा बेखिनियानो आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आंनि आनबक्सिं खालामनायखौ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयारबो खालामदो लोगोसेनो कमेन्टबो खालामदो जाहाथे आं खायसे बाथ्राफोरखौ नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोनो लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदो बे गोजा बटनखौ गोजा जा लिरनायखौ थुनानै होदो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो हायो स' बाय गाइस